गासैबो मोनजोब्बाय जानो लिंहैनोसै। आया ओंखाम ओंख्रि खुरनानै दोनदों नाथाय जाग्रा रावबो गैया। इसा आगै इसा नोंबो ओंखाम जाफाखादो। आं गासैनोबो संखाजोबखादों आरो गासैनोबो खुरखाजोबखादों। नोंसोरो दिनै आंनि आखाइजों संनायखौ गासैबो जमायैनो जादो। आं नोंसोरखौ लिंहैनोसो नागिरदोंमोन नाथाय नों फैग्रोबाय। दे नों थाथ' दे, आं बाखि मानसिफोरखौ लिंहैनो। आंथ' ओंखाम ओंख्रिसो संनो फैदों। आंनि आइयाथ' जोमैनि संनाय खुरनायखौबो जानो होआखै आरो बेजों रायलायनोबो होआखै। नाथाय मादै जोमैयाथ' एथ' मोजां ओंखाम ओंख्रि संनानै खुरखाजोबखाबाय आरो बियो जानोबो लिंनो थांबाय आरो बियो दिनै आंखौ माथो एथ' अननायजों रायलायदों। आं बोरै माथो होआलासिनो थानो हानो? मादैनि गोसो फोथायजोबनानै बिजों गोजावनोबो हाया। अनफ्ला अनफ्लिबा आरो उनाव मा खालामगोन? ओहो आइनि बुंनाय बायदिनो आं सोलिनो नांगोन। आंनि मेगन देखाजोंनो नुखादों नङा आङो आंनि आफाखौ माबायदि बुथारनो नागिरदोंमोन दैयाव मुलि होनानै। आरो बे बारावबा सोरखौ बुथारनो प्लानिं खालामनानै दङ। आइ बुंनाय बायदिनो जोंनि साब्रैनि आन्था संगोन आरो जागोन। आं बेजों रायलायाबो, बिनि संनायखौबो जायाबो। बे ओंखाम ओंख्रिखौ गारनानै होब्लासो जों जानो गगोन, नङाब्लाथ' जों जानो नांथारगोन। बिनिखायनो बे टेबोलखौनो बेलथायना दोननोसै। जाबावदो दाना ओंखामा गारना होबाय नङा आङो नोंनि ओंखाम संनायखौ जानो। माबा मुलि होदों? नोंनि ओंखाम संनायखौ जानानै थैनो जोङो? आयै सोरांस्रिया माथो जोमै फैनायखौ एसेबो हजमानो जाथाराखै। नांलाय खमलायसो जाबाय थागोन खोमा। माथो खालामनो सानखो? हिनजाव मानसिफ्रालाय मा गोरोबा होननानैबो बुंनो हागोन। बिसोर गोरोबा होनब्लानो नोंसोर हौवाफ्राबो हिनजावफोरजों गेलेलांगोन नामा? बेबायदि नङा। नोंसोर हौवा फिसा जानानै न'खरखौ माबायदि गावनिखौ गोख्रों खालामनांगौ बेयो नोंसोरनि सायाव। बिनिखायनो हिनजावफ्रा जेसेबांखि जेखि बुङा मानो नोंसोरो थिग था। नोंसोर थिग थाब्लानो रावबो हिनजावफ्रा हेरफेर खालामनो हाया। आयै ओंखाम ओंख्रि खुरबायमोन। ओंखाम ओंख्रि खुरबायबालाय थौदो जानोसै। फैदो आफा, फैदो बेवाइफोर, आं नोंनोबो ओंखाम खुरखाबाय। फैदो जानोसै। दिनै बयबो जोङो ज' ओंखाम जागोन। बेवाइफोर आंखौ निमाहा होदो। अलंबारखौबो लिंहैनि र' आं। फैदो आफा। आथिङा बबाव थाबायलांदों? रथ' ओंखाम खुरबायनो फैद'। हारे आथिङा र' बिथिं थांदों। सोर ओंखाम संदों? सोर ओंखाम खुरनानै होदों? सोरनि संनायखौलाय जाहैनो नागिरदों? मा सोंनाय जाखो बेलाय? बे जोमैनि संनायखौ जाबावनो नागिरदों? बिनि संनायखौ जाबावनानै थैबावनो नागिरदों नोङो? मुलि होनानै बुथारजानो नागिरनाया बावबाय आरो बिनि संनायखौनो जाबावनो नागिरदों? सोरांस्रि मानसिया बबेबा खामानिखौ खनसे मावबा बे बारे बारे मावबाय थाया। खनसेल'सो मावदोंमोन आरो बेथ' दा बेबायदि जोंखौ बुथारनो थाखाय ओंखाम ओंख्रि संनानै जाहोनो नागिराखैना। बियो न'खरखौ मोजां जाथों अनलायफिनथों होननानैसो बियो संनानै जाहोनो नागिरदों। मा जाखोब्रा? फैदो। हामा बेफोरबायदि जेसेबांनो गोसोआव गियो एसेबांनो जोंनि मेलेमाव गाज्रि साननाया फैयो। बेसेबांनो डाउट खालामो एसेबांनो जायोबो। बिनिखायनो बेफोरखौ बाद होदो। फैदो जानोसै। नैबे सोरांस्रिया जानो बिनि संनायखौ? नैबे आखाइया मा? बे आखाइया आंनि बायाखै। बे आखाइया मोजाङैनो दङ। बे आखाइ आंनि मोजां थासान्दि बिनि संनायखौ आं माब्लाबाबो जाया। आरो नोंलाय मानोथो जाहैनो नागिरदों? आंनि बे आखाइजों आं नोंखौ संना जाहोगोन ना? आरो जों साब्रैनि ओंखाम ओंख्रि संनायखौलाय माथो फिसाजानो संनो थांखाबाय। बिसिनि साब्रै जोंनिया जोंनि। बिसिनि संनायखौ मालाबाबो दाजा। मिथिखा? ना सा ना दै ना ओंखाम मथथे नों जेबो जानो मोना। मा खोथा बुंनाय जाखो बे? मा बिसोर साब्रै जों साब्रै? मा बुंनाय जाखो बेलाय? बिसोर साब्रै ना साब्रैनि, जोंनिया जोंनि। ओंखाम संग्रायालाय गंबेसे दं? ओंखाम संग्रायालाय मा गंबेसे जानांगौ? गंसे दं आरो। मा ओंखाम संग्रा गंसेयाव न'खरनिनि ओंखाम संनो हाया नामा? माथो गेसानो अरदाब मोननैखा। बिसोरो फारसे संबाय जों फारसे संबाय। माथो दोक्सि साराय मेरला दंखायो। बिसिनि जोंनिया जोंनि। मिथिखा? आंनि आथिं आखाइ दङ नोंखौ संनानै जाहोगोन। बिनि संनायखौ आरो माब्लाबाबो दाजाखा। आरो बोरैबा जुदि खनसे बिनि संनायखौ जायोब्ला नायबाय था नों। हारे सोरांस्रि न'खरखौनो जेब्लायबो मोजां खालामबाय थानो हास्थायग्रा मानसियानो दिनै मा जाखो? एथ' बुजिग्रा मानसिया दिनै नों मा जाखो? मा बिसोरनि न'खरनिया न'खरनि जोंनिया न'खरनि साब्रै मा खोथा बेलाय? सोर? मा साब्रै नङा बेलाय? नों आं इसा आरो आबौ जाफुं जोंनियालाय साब्रैखा। जोंनि साब्रैनिखौ इसाया संगोन। नों बिसिनिखौ जानो मोना। बिसोरबो मालाय जोमै लाहा हौवा हिनजाव आइ दैजि बिसोरबो साब्रै गाव गावनि संनायखौ गाव गाव जागोन आरो।
जारलासो जागोनलै नोंजों आं जेबो मिथिलालै आंनो बे समावनो दानो ओंखाम नांगौ जुदि बिसोरनि संनायखौ जानो मोनाब्ला बुंनो रोंदों बेयाव दानो ओंखाम नांगौ बिनो ओरैनोबालाय माथो ओंखाम ओंख्रि संखांनानै जानो लिरबाय थानायखौ जाखांलायो जों थांनोनो रोङा दिनैसो मानिबा मा जाबोखो नोंहालाय ओंखाम ओंख्रि मोनबायना मोनाखै माखौथो एफा मिनिबोबाय थाखो नोंनि नोमफाया हनै नोंनि नोम्मादै मोजांनि संनायखौ जानो होयिनि दानो ओंखाम बिदों ओंखामालाय जाबायना जायाखै आयै आयै ओंखाम ओंख्रि संनो आं दै ओंखाम संग्रायाव मा खालामनानै गारबोदों मा खालामनानै गारबोखो आयै मादैया जि मोजां ओंखाम ओंख्रि संनानै टेबुलाव बनानै दोनदोंमोन आरो नोंसोरखौबो जाफैनो लिंलायलायदोंमोन बे समावनो टेबुलखौनो गारख्रुबनासो फैबाय आं ओंखामा बहा ओंख्रिया बहा जोमैया जोंखौ जाहोनोनो बियो बेनि संनायखौ कि जागोन जोंथ' जानो नांथारगोन खुरना होथारबाय जेब्ला आबैयाथ' जाहोथाबथारगोन बेनिखायनो टेबुलखौनो उल्थायना गारबोबाय आं मा जाखो आयै आं मोजां खामानि मावदों ना मावाखै नोंथ' एसेबो नायनो हाखाला बेनिखायनो आंबो इसा आंथ' नोंखौ खालि ओंखाम ओंख्रिल'सो संनो थिनहरदोंमोन नोंलाय मानोथो ओंखाम ओंख्रि खुरखानाय टेबुलखौलाय गारख्रावना फैखो बेथ' मोजां जायासै मालाय बिसोरो जों जायाब्लाबो गावसोरनि संनायखौ गावसोर जागौमोन ना दा नों बेबायदि खालामबोबायब्ला बिसोरलाय माखौ जानांगौ इसा नों मानो सोङा हवा बेफोरबायदि मावखो मोनसे मावनो थिननायाव नों मानो मोनसे खालामबोखो आयै बिदिब्ला गोरोन्थि जाबाय नामा जोबोर गिदिर गोरोन्थि जाबाय बे अयनाय जाद्रायबाय नोंनि नोंखौथ' आबैया मोजांखौनो बुंदों बेबायदि खालामनो नाङामोन आइ नोङो इसा बे खोथाखौ जाफुङा मिथिनो नांथारामोन औ आयै नाथाय दाथ' आयै जोमैखौ आं फोथायो जोमैया बेबायदि खालामनाय नङा बोरै बुंनो हाबावनो सोर ना सैमा ना मावजि ना मानसि जोमैयाथ' आंखौ ओंखाम खुरबाय होनानै जानो लिंनो थांदोंल'सोमोन आयै जोमैया ओंखामखौ खुरनानै नोंगौ जोंखौ जानो लिंदों नाथाय जोमैनि जायफोरा दुश्मनफोर बिसोरो बेबायदि खालामदों सोर दं दुश्मन आयै बिदिब्ला नों जोमैखौनो सानो गासैबो जागासिनो ना हा नोंसोर गसंनानैसो दङ ओंखाम खुरबायथ' आङो मानो जायाखै आयै जादो आरे मा जाखो बियो जोमै गोबां फोथायदोंमोन नोंखौ नाथाय नों आरो मानो बेफोरबायदि खामानि मावफिनखो आयै फोथाय आंखौ दाय दाहो थारैनो आं सोमोनांदों टेबुलखौथ' बेबायदि गाराखैमोन आंथ' टेबुलखौ मोजां बहायनानै ओंखाम खुरनानैल'सो थांथारदों नोंसोरखौ लिंनो अलम्बार मानो नों आंनि सायाव फोथायनाय गैयै बिदि बाथ्रा बुंखो आरो आयै नों आंखौ फोथायाखै आं बेबायदि खालामाखै होननानै आयै आं खालामाखै बेबायदि जानो हागौ आंनि दुश्मनफोरासो बेफोरबायदि खालामदों सोरखौ सानो नों दुश्मन नङा रावबो दुश्मन गैया नाथाय आं न'निफ्राय ओंखारलांनोसैब्ला इसासो हाबफैदोंमोन बेयाव आयं आरो आबै आबौ बेखौ सोर खालामदों आं मोनथियोथ' आं होमब्लाबो आं खोन्थाया नोंसोरनो नांलाय खमलाय जागोन आं मिथिगौ बेनिखायनो आं खोन्थाया बेखौ आबैया खालामाखै बेलेगासो आं नामखौ खोन्थाया सोर आं मिथिगौ नोंसोर नांलायगोन बुलायगोन बेनिखायनो खोन्थाया आङो आयै आं बुंदोंना आं खालामाखै बिदि आं एथ' मोजां संनानै नोंसोरखौ जानोसो लिंदोंमोन सोर बिदि खालामखो थारैनो बेयाव दाबो आंनि दुश्मन दङ मानो बेबायदि खालामखो आंखौ नायनो बायो ओंखाम ओंख्रिखौलाय बेबायदि मानो खालामखो एथ' खस्थ' संदों आङो आंखौ नायनो बायो ओंखाम ओंख्रियालाय मा दाय जाय दुश्मन आंनि बिसोर जानो नाङाथों आंनि फिसाजो जागौमोन ना मानो बेबायदि खालामखो
मानो बेबायदि खालामगोन? एथ' खस्थ' संदों आङो ओंखाम ओंख्रि। दिनै गासैजोंबो मोखां नायलायलाय खनसे जानो होननानै, नाथाय बेबायदि आंनि ओंखाम ओंख्रि संनायखौ मानो गारनानै होखो? आयै, नों बेयावसो दंफैयो? आयै, नों माथो आंखौ ओंखामसो जानो लिंदोंमोन, आरो नों बेयाव फैनानै मा खालामफैदों? नों ओंखाम जाखांबायबो नामा? आरो जायाखैब्ला थौदो, जमा जानोसै। फिसा, बे नखराव जोंनि गोजोननाय गैया, बे नखराव जोंनि फिउचार गैया। जों सानैजों ट्रेनाव गाखोनानै ट्रेना जेराव थाबथाहैयो बेयावनो जोंबो थाबथाहैनो गोनांमोन। जों बेयाव थांनायानो जोंनि थाखाय बांसिन गोजोननाय दङमोन, नाथाय दिनै बेयाव फैनानै सानदोंमोन गोजोननाय मोनगोन, नाथाय गासैबो फैमाल। जोंखौ बेयाव रावबो मोजां मोना। ओंखाम ओंख्रि गैला। आंनि ओंखाम ओंख्रि संनायखौ सोर गारनानै होजोबखो जेबो मिन्थिला। मा? ओंखाम ओंख्रिखौ गारनानै होदों? सोर बेलाय? सोर जानो? नोंनि आयं सोरांस्रि। बिनिनो खामानि, बिनि अनगा रावबो नङा। आयं सोरांस्रिया नोंनि ओंखाम ओंख्रि संनायखौ गारदों? आयं सोरांस्रिया बेबायदि जाबाय? र', आं आयं सोरांस्रिखौ सोंनानैसो गारगोन।